Prime Minister. जिथामथि बावखुंग्रि खालामजोबदोब्रा लागावनै फोरा ओंखारजोब्बाय दासो गारिनिफ्राय नै दामग्राफोरा दासो सालायनो नागिरदों जों दायो नै ओइ मा मोनखो मा खोन्थायाब्रा जागाया मा जागा क'क्राझार मा जागा जागा नामा मिथिया ओइ मा नायदों नोङो फाइनालि जोङो मोनबाय लोगोफोर ओमफ्राय फार्स्टनि गेटखौ मोनबाय जोङो दा नै दखानाव साहा लोंनो हाबनो नागिरदों माने फुङावबो ओंखाम जाबाखै नालाय ओंखायनो साहाखौनो एसे हजमि खालामना लानोसै दा मा होनो नोंथां हरामी हो बेटा खै बिगा ओइ मोनगोन ना मोनथ'आ मोनबाय अब्ला मोनजाबावब्रा बेदर मा मोनदो गेट सेकेन्ड दा फाइनालि मोनहांनाय अबस्था फैबाय फार्स्ट गेट मोनबाय नालाय जोङो नै थांगासिनो ओइ नै जोंनिया दाखुफोरा मा होनदो 2,000 years. Mungkin. खुलुमबाय Upcoming MA 2027 नोंथांमोना आंखौ नुनो मोनगोन नोंथांमोना आंखौ इलेक्सनाव सापर्ट खालाम नोंथांमोना गंसे एमपिले जागोन दाबो फैदो आंनि फैदो बावखुंग्रियाव माबा फैयो दा गोसोथोनायफोरा जाफुङो माथो साननायफोरा बेनिफ्राय फैदों नायनो होननानै दा नैयाव मायो ट्रेन गारिखौ बेयाव दोनबाय जोंनियानो जोंनिया एक्टरफोरबो दंलै नै हेन्डसामथार दा सिख्लाफोरा गोसोथोसिगोन दा नायग्रोनो थांदो नै हेन्डसाम गोजा ससमा लायनो थांदो बाखिफोरा इनि गथ'फोरनि खिलावना दङ नैखि टाइमाबो बारा जायाखै नालाय बेखायनो मानसिफोरा एसे खम दङ आरो गाबोन बांसिन जागोन ना 14 बेखायनो जोंनिया टारगेटआ 13 आगोल खिन्थु बुरजामोन खिन्थु दा आरो एसे खम जादों आरो खिन्थु आरो टाइमा बारा जायाखै ना नायलांबाय थादो लोगोफोर नै दासो बानायहांदो टाइमाबो 7टाल'सो जाबायना ओइ गाखोजेनबाय जोंना गणेश रथ'ब्रा मा गारना खारो आंखो थैद बिराद खमथार नुदों गाखोजेनबाय लोगोफोर एबार दावखोबाय ओइनि माबाया बरफआ सायाव लाना थांबाय नै रावबो गैयालै सिसायथार एबार इन्ट्रेस्ट नांथाराखै नेक्स्ट टाइम आरो गाखोनानै थिग ना थांनो फानसै देखायलांगासिनो नायलांबाय थादो ओइ नै होलांलायबाय ओइ आसलफोरा खारबो
Kayo. Hala ini. Hui, Kamando. Kamando बनना है ना चलो कोशिश कर रही है ना जोश जादो मोजां सिख्लानुबा मेगन खेबगोन होननानै ससमा गोसोमबो गानबोलायदो लगाव बालाबासि मोसागोनां देग्लायनि बोसोर गोदानाव बरिया दस नोंदो आथिंनि बोलो खुगानि बोलो आखाइनि बोलो दावखोगासिनो आं सेरदां लास नै ini sini लोगोआ दासिम सफैबाय मेंबाय सुपारमेन जाननायमोनब्ला बिरलांसिगौमोन दाखा जोमैयाव गायगासिनो माथो wah मेथाइ खनै थांबाय आसलै ini आं देग्लाय सिंगारबो फैदो जोंनिया नै मेथाइ खनबा जोंनिया जस जायो आगानसे आगानै होनानै दावखोदों दिनै जों हाजोआव हांथोनो मोनलायदों मोजांगे फिर भी गाना नहीं छोड़ेंगे और डायलॉग मोनसिगोन नैले अभी और थोड़ा आखिर है इतना आज नहीं है नदिया तो है क्या बोला इन हवाओं में उड़ के जाना मन है ओए बोला हो Hakanala. Kakuno. Emang kaku bendo kok. Ini mah dengar. Dasar kata sebab भैया कुछ नहीं है सर. बरफ जाय दै लोङै वारेस लोङै एनार्जि मोनबाय दासो एसे खान्थि मोनदो देहायाथ' पुरा दुरबल जाजोबबाय फुङाव रुटि गांनैजों लाल साहाजों दांना फैबाय ओइ जोंहा ड्राइभारा wah isirnya deh garis untuk isir langsung jadi semalam lama belum mencapai nangkeu sesi lu itu baik ayum nih baca kok malah ya bunga belah 2,000 years. Ya nih ya, master ibar lasigan foto lah bay. Moza nih enak kan, logoper, everybody jibonaw first time dini sinu bay. Man gede nih. नोंथांमोन मा एसे होंगो दोंगो जादों नोंसोरो मा खालामदो मा खालामदो होलाय ने एसे डिजाइनखौ नायनो उइस वाह माबासो एक्टर मा एक्टर मोनथाय नामखौ मिथिला Kameramen nih. Mana itu nih, ha? Mana itu? Boy dah Haliwu na. Oh nih mana? Mana rotor aja kita mayo. Nih yon enak nih. Oh, yo apa tuh karena nengak kemana? Mati ya? Kakak mana?